हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय बे साननैसो एसएससि नि सोमोन्दै गोबाङानो कुइसन खालामबाय थादोंमोन बेखायनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नालांबाय थायोब्लानो जाबाय बेवहाय जितु एसएससि नि CHSL एबा कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल 2019 नि टायार 1 एग्जामा कर'नानि थाखाय बन्द जादोंमोन ना स' बेनि थाखाय जितु रिभाइस शिडिउल खालामना होदों नै माने गोदान डेट होदों एग्जामनि जायफोरा एग्जामखौ होनो मोनाखैमोन बेवहाय 12 अक्ट'बरनिफ्राय 16 अक्ट'बरसिम जागोन होनना बुंदों मोनसेया ओमफ्राय मोनसेया 19 अक्ट'बरनिफ्राय 21 अक्ट'बरसिम आरो 26 अक्ट'बरसिम स' बेबायदि डेट होदों बिथांमोना थ' बेनि गेजेरावनो जाखागोन आरोना माने एडमिटआवथ' अलरेडि डेट थाखागोननोखा स' वेट खालामब्लानो जाबाय जायफोरा CHSL माने बेखौ एप्लाइ खालामदोंमोन CHSL आ हायार सेकेन्डारि पास खालामबानो बेखौ एप्लाइ खालामनो हायोमोन दे अनलि हायार सेकेन्डारि पार्सेन्टेजजों जेबो खोथा गैयामोन बेबायदिनो जुनियर इन्जिनियारनिखौ होदों सिभिल दङ मेकानिकेल इलेक्ट्रिकेल एन्ड क्वान्टिटिव बेबायदि 27 अक्ट'बरनिफ्राय 30 अक्ट'बरसिम जागोन होनना बुंदों बेखौ नम्बर 3 आव कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेल एग्जामिनेसन बेयो टायार 2 माने टायार 1 खौ पास खालामोबा टायार 2 होनो मोनोना स' 2 नभेम्बरनिफ्राय 5 नभेम्बरसिम जागोन स' बेवहाय गासिबो डिटेल्सखौ होजोबखादों साब इन्सपेक्टर अफ दिल्ली पुलिस 23 नभेम्बरनिफ्राय 26 नभेम्बरसिम जागोन ओमफ्राय कनस्टेबल एक्जिकिउटिभ इन दिल्ली पुलिस एग्जामिनेसन 2020 बेयो 27 नभेम्बरनिफ्राय 30 नभेम्बर 1 डिसेम्बर स' बेफोरबायदि डेटफोरखौ होदों नोंथांमोना नायना लायोब्लानो जाबाय जेब्ला एडमिट कार्ड फैगोन एडमिट कार्डआव डाइरेक्ट माने नोंथांमोना डेटखौ मोनखागोन माब्ला जागोन मा जायगायाव जागोन स' बिथांमोना नै आरो लोगोसे बुंबावदों केन्डिडेट्स आर एडभाइस टु भिजिट द वेबसाइट अफ द कमिशन एट रेगुलार इन्टारभेल फर फार्दार आपडेट्स माने गुबुन आपडेट्स मोननो थाखाय बिथांमोननि जितु वेबसाइट बेवहाय थांबाय थानो होदों आरोना स' दायो आं नोंथांमोननो जितु SSC GD नि माने सोमोन्दै बुंना होनि SSC GD नि सोमोन्दैबो सोंबाय थायोमोन ना SSC GD निया जितु माने गोबांनियानो मेडिकेला कमप्लिट जाबाय ओमफ्राय जायफोरना मेडिकेल कमप्लिट जायाखैमोन रिमेडिकेलनि माने दाथ' आरो कर'नानि थाखाय बेफोर गासैबो बन्द जाजोबखादोंमोन नालाय स' दायो अफिसियेल जितु नटिफिकेसन दिहुनना होदों बिथांमोना बेखौ दिन्थिना होनि आं SSC GD नि स' बेयो अफिसियेल नटिफिकेसन इम्पर्टेन्ट नटिस होनना लिरना होखादों बेवहाय साबजेक्टखौ लिरदों कनस्टेबल GD इन CAPF NI SSF एन्ड राइफल्समेन GD इन आसाम राइफल स' माने बेखौ रिभिउनो डिटेल मेडिकेल एग्जामिनेसन एन्ड रिभिउ मेडिकेल एग्जामिनेसन जितु मेडिकेल एग्जामिनेसननि आरो रिमेडिकेल एग्जामिनेसननि सोमोन्दै होदों स' बेवहाय जुदि नायोब्ला जोंथ' मिथिखायोनो कर'नानि पेन्डेमिकनि थाखाय गासिबो माने लकडाउन जादों आरो बेखायनो जेबो खालामनो हाखायाखै नम्बर 2 निखौ नाय रिभाइस डेट्स अफ रिभिउ मेडिकेल एग्जामिनेसन एन्ड डिटेल मेडिकेल एग्जामिनेसन विल बी कन्वेड well in advance. Candidates are advised to regularly visit the website of CRPF and SSC for the updates on examination process and await fresh admit card as and when uploaded. माने बिथांमोननि जितु वेबसाइटफोराव थांनानै नायबाय थानो होदों जेब्ला माने एडमिट कार्ड गोदान दिहुनना होखागोन नोंथांमोना खबर मोनखागोन स' माने वेट खालामब्लानो जाबाय बिथांमोन हायोब्ला बिथांमोननि जितु अफिसियेल वेबसाइट बे जितु ssc.nic.in बेवहाय थांनानैबो नायनो हागोन आरो नङाब्ला CRPF नि जितु अफिसियेल वेबसाइट बेयावबो थांनानै माने नायबाय थायोब्लानो खबरखौ मोनगोन होनना बुंदों रेगुलारलि भिजिट खालामनो होदों बेवहाय लिरदों candidates are advised to regularly visit the website of CRPF and SSC for updates on examination process and await fresh admit cards माने examination processआ माबायदि जागोन स' बेफोरनि आपडेट मोननो थाखाय बिथांमोननि अफिसियेल वेबसाइटआव थांबाय थानानै माने नायनो होदों आरोना सम स' माने जेब्ला माबाफोर नटिफिकेसन मोनोब्ला आं अफिसियेलि बे माने चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो बुंनो हागोन मानो होनोब्ला आंहाबो रिमेडिकेल दङमोन दे बेवहाय SSC GD आव रिजेक्टसो जादों ना मासो जादों मिथिया सोरनाबा रिजेक्ट जानायफोरना पस्टआव फैखादों होनना बुंदों आंना दासिमबो फैथ'वाखै ओंखायनो माने जेबो खबर गैथ'आ आरोना माबाफोर खबर मोनोब्ला नोंथांमोननो बे भिडिअनि बे चेनेलनि गेजेरजों स' बुंनो हागोन स' चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अनलाइन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं